ও বিল কাশদানি কিন্তু তামো খাইকা আজাগাবো ও বিল কাশনাই রং চিনো টিপা সারুং সুংনাই রং পুলিশ বিজেপি আরপিএফ সরকার আপনি বড় সার কথাং গুলি কোখা চিনিতি প্রাসানি সাগর খাদন তাকো দে বগসং ও দিনন সেং মুতো খাইনাগো ও দিনন পেনানাঙ্গা ও দিনন মুতো খাগাই চিনি বখাও ঠিক গায়ো চিনি বখাও মুক্তি গায়ো খাদন তাকো দে বগসং আবো সিমিয়া চিনি ববাকা বীর বিক্রমনি মূর্তি তাকজাক চিনি মাদব বাড়িও ও মূর্তিনি বখরগব কখা পুলিশ কোকनै সাবা ন্যাশনাল পার্টি বিজেপি আরপিএফ সরকার কিন্তু তাবসুক জড়াতে চিনি টিপ্রাসা কংসংনাই রক চিনি বুবাগ্রানি বখর খনাউনি जों ताबो जास्टिस मायको কিন্তু সারামো जोङो টিপ্রাসা आबुनि जवाब नायो आबुनि जवाब जों नाहानाय खाजान दाहदे बगसं जों नाहानाय आबुनि जवाब जों नाहानाय जों बगै थाङा चिनि টিপ্রাসাनि बागै आं आलादा दिनै बसनो बागै आं आलादा টিপ্রাসা रखाय जेखुनु रखाय बिजेपिनि नखराफोर थांबोजानिया केस खाइजागौ चिन बर बजागौ टकजागौ किन्तु कोनो केस करे चिनि केस खामानि कोनो केस फुटिया खाजान दाहदे बगसं आबो सिनिया चिनि जे बिश्वजित देवबर्मा साल गोथां जे टगै बिथायजांमाने ओ बिश्वजित देवबर्मानि तार बखनो जास्टिस करे खाजान दाहदे बगसं ও বিষয় দেবনা পিঠানাই যে পিনাকনাথ বড় তাকব ওপেন করে দঙ্গো কিন্তু জবাব আবুনি জবাব টিপ্রাসা নাহানাই না কিন্তু जों टिप्रासा आबुनि जवाब नाहाय जों याखागला खाजान दाखदे बगसं आं सानामो जोङो नगो फंना खजा दिनै जे कौजंनाय दिनै जे आजागाव जे ओ मादबारि कौजंनाय ओ कौजंनाय जदि चिनि म पश्चिम तकसेनि जदि खरसे खरसे दखाय जों कोनो दिन म दिन पगला खनु खाजान दाखदे बगसं जों फंनाबो खजा तामबागाइने जों छादक जासुगा जों फगल जासुगा जों बानि जासुगा जोंना सेस गायबारि गाति प्रासारक टिप्रासारक बागै ताम खाया नेशनल पार्टी ताम खाया नेशनल पार्टी बीजेपी ताम खाया बीजेपी ने को सालिया सीपीएम ने को छोड़ो वो सीपीएम नो जे बड़क सिन बड़क कौजखा सीपीएम ने केबल नेता केबल मिनिस्टर केबल एमएलए केबल एमडीसी थांगो दे नायखा नाया जे दिनो कौजखो वो दिनो वो आजागान मुकासं सिनि मुताय साखा कयदिन सिगां सिनि एनसी bo BJP bai kebagai menilai jak biplop dia bai yang bersini borok hasil kok jago ambulans bisma tai bilang mana ambulans ni bodoh kari buka kajan tak kosong sini bekal tu korano sini mau bekal tiga yo seng panggani kau ya abuni jawab di promo thananai abuni jawab di prasarok thanai kajan tak kosong seng joto ekhemat thanai seng kuno dina pogya sini di prasar bujang mana sini di prasar buri besar rom presang mana kuno jawab koi kemai thanai dismiss kai jawab जों नाहानाय जवाब बुबाग्रा नानाय जवाब टिप्रासा बीज द भनाय खादन दाहदे बगसं ते आबो सिनिया सिनि बुबाग्रानि फोरबा एटेकखा जे समय सिनि एडीसी नि इलेक्शन नि काउंटिंग नि फोरो सिनि बुबाग्रा काउंटिंग एजेंट नि आइकार्ड नाय थांगो मोहनपुर एसडीएम अफिसर हाय जागाव बुबाग्राना बुथाना बागै से साखाके खादन दाहदे बगसं सोन टिप्रासा जतो एकमा बागै बुबाग्रानि सागाव के बया सिरिमालिया खादन दाहदे बगसं जों पगय थाना को गया जों मुथमा तंनाय जरा फाइ दंगा ते को एकदिन दंसो सिनि संमारिं माने ओ संमारियो हायनो हायनो थावना फायनाय बीजेपी बनावनो थावना फायनाय सीपीएम बनावनो थावना फायनाय किन्नो सानाय साख्रि दिनाय रां दिनाय माइ दिनाय जत दिनाय किन्तु बुट पाइथा गाय नंग यासि कथा फुं थानाय खादन दाहदे बगसं आं साबानाव जोङो आबानो नरक जदि नंनि बखायो टिप्रासानि बागै दुखु नांगाय टिप्रासानि बागै जदि नंग बखायो थिगुरो खाय एक बार लास्ट चांस जों जत पादना क्या सिनि बुबाग्राना वाइसा जों फादि पाहारखे लगिरि नाय लैसोनो केवल लगिरि नाय देदरो लगिदारि माने बुबाग्राना लगिरि नाय ना पश्चिम तकसेनि टिप्रासा बुबाग्राना लगिरिया हायसिबले हायदा लगिरि नाय दारि हमरो लगिरि नाय दारिया लगी मारि लायनाय ननि म पश्चिम तकसे डेभलपमेंट या सुनो जे समय 2018 इलेक्शन का आफुरबो कौरिखा मोटोकसे एरेवा माइबन माया जों माइबन नाय लामा हामि नाय तामो खायजाका पासबो सलाय थांना ब्ले नो ताबो लामा का मा हिमिया ताबो नङा जागाव तुइख्रे माइमा बरियां दंना ब्ले जों मा बुजिनाय सुनो थांना फायनाय
रांनि फायनाय किन्तु जों मा बुजिनाय रांनि फायनाय रांनानै जों किन्तु बडि फायनाय जों बख्राखौ बानसंनाय सिनि थांनो लामा कायसान दंसो आबन कायसिनि बुबाग्रा बुबाग्रानो जों लगे मारिनाय जों लगे मारिनाय खाजोन दाखुदे बहुजन आंनाव न'खौ गोसाना मोजांगौ नरक आमते हागे ते थाम जाबाय सिनि सिग्रार दङ सेरार दङ पुलिसर दङ बरर दङ बाक्सा बाजार हिरो जों आगिबो गोसा थांजांमानि सिन बरंजे रमफ्रेजांमानि सुंजे बुनि दफाबाय सादकजांमानि फुंजांमानि आबखुन बिना पगयदा थांनि रांदि दनि लगी थाङा किन्तु नों दफान बागै सामखाय गलांखाय निनि मौ नों कमाय थांबोनो नों मोतासाय थांबोनो निने कगना बुइसानाय खाजोन दाखुदे बहुजन सिनि म पसिन तकेनि जत्त आमसानि जत्तनि सेरेंथुन अक्रांथुन बुरेंथुन चलांथुन नं थाने आसुनो आं याक जुथे कने मुजंगो फाइदि जों दावबायसा म 2023 नि जबावले म 2023 नि इलेक्शनले सुंकुन नेशनल पार्टीया कुनो बीजेपी या कुनो सीपीएम या कुनो जनजाति मोर्चा या कुनो जुवता तानगमो सीपीएम रने जीएमपी गणमुक्ति परिषद को तिप्रासा बायसे बंनि बमन करे गणमुक्ति परिषद तिप्रासा बाय ताम फागा तिप्रासा बायसे बमन करे बय तिप्रासा ना हमला खायरा बनि पार्टी नि बमंसे वानसानि बमंबाय तिप्रासानि बमंबाया बय तिप्रासा बाय कामन सुनाय बय तिप्रासा बाय कामन सुनाय आबनो नं थाने को गोजा मुंगा सुनाय आं बारा को सानथाया सालदांगा जदन नबा थांबाय बिनाय रे रमफन कासि मांगला आरो उलसिनि डेपुटी सीएस को सनाय जेबो काहां कामसा खखायनाय नं थाने आसनो को मुतनाय सुंते तागले केमने नालिया तागले एक मात्र बुरा गनो बसे नायनो नं थाने आसा बिजनेस नारगनो आरो को समानि रन पार्टीका बेले बेले हामबाय बुरा गरा एक लोग थोन सिनि गेटा टिपालान दातिनो मानां सेतुन खुलुमबाय क्या नो क्वेश्चन आसा केना आंहाबो सानाबो जो खाजन दाखुदे बहुसं दिनै बुरा गरानि को बसानाय जे चिति प्रसारक जे कोबनि दफाबाय फगक जांमानि थुंजांमानि ओ कमनो बां बारासा गंनो बिसिंगनो साइ पारिनाय खाजन दाखुदे बहुसं जों म दिनै दिन म 8 तारिख जानुवारि 2019 जोंखोन दिनाफानो बगै थानाय खाजन दाखुदे बहुसं म 8 तारिख जानुवारि जे समय सीएबी ताबो सीएबी लङै थाङा ओ बिल्लो गासना थांनानै सिनि तिप्रासा रुम सुरनाय मादबारिनो आबन बागै प्रटेस्ट खालायगा खाजन दाखुदे बहुसं जों जत्तनो साइमारो बासेबा पगै थांबाय खना आबागनो दिनै दैसा मुतो खारिना मोजोंवा पगैनानै कोटेसन सिनि तिप्रासा ओ दिनो उसुदेनो लेखा सुरनाय खायनक ताम मागा नों मो टक्से न ताम डेभलपमेंट खामागा तिप्रासा न ताम yok समाज मा खनर कुनो रिमया खाजन दाखुदे बहुसं आबनो फादि थेरेगे चों पाल बाक्सा गाय वाइसा सिनि तिप्रासा थांनाय बागै सिनि तिप्रासानि हुकुम मुकुम पांचि नांना बागै सिनि तिप्रासानि जुमजानि खाथा बागै जों वाइसा लगिरि इलेक्शन सिनि बुबाग्रानो लगिरि नायसिवान ब्ले लगिरि बायारम ब्ले लगिरि बानाय ब्ले ना लगिरि नायलायनाय आंगाबनो सानामो जों